खुलुमबाय गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलसिम। नैबे जोंहा शिब मन्दिर, थारमाने जोङो बे शिबरात्रिखौ जोङो 2006 सननिफ्राय, सरि 1996निफ्राय जोङो मोनसे लिंग बसायनानै जों बाजार एरियायाव जों फुजा खालामबोदोंमोन। दा बिदिनो फैयै फैयै दिनै नै 29 बोसोर जाबाय। जों 29 बोसोरनि गेजेराव जों जेबो मोनसे मन्दिर हिसाबै जों सिबिनो हायाखैमोन, मोनाखैमोन, जायगा मोनाखैमोन। खिन्थु बिदिनो जोङो जेरैखि जायाबाबो फिसा मोनसे जायगा होनानै बिनि थाखाय जों न' फिसा मोनसे लुनानैबाबो थिं सायला होनानैबाबो जों सिबिबोदों दिनैसिम। 29 बोसोराव देग्लाय आगान सुरबाय। दा जोंहा नैबे 29 बोसोराव जोङो मोनसे मन्दिर लुफुंनो हादों। बेहाय जोंहा रायजोनि बे सेरसापानि ओनसोलनि 12था 13था गामि, कुहिपार, भेलामारि, बरभेरा, कादङा, दक्षिण पालासगुरि, पालासगुरि, कुमारपारा, सेरसापानि, खारखेला, फुख्रिपारा बिदि लोगो नांनानै जोंहा मोनसे सम्पति दंमोन आरो रायजोनि। फांनैसो दंफां दंमोन। जों बे फांनैसो दंफाङाबो जों देरनायलाय आरो गाज्रि जानो हमनायलाय जों बे दंफांखौ हाफायनानै जोङो एसे फाननानै गरनैसो थाखा मोनदों। आरो बिदिनो जोङो रायजोनाव बयनावबो जोङो बे ओनसोलनि रायजोनाव जों बयनावबो थांदों। ओरै खारखेला, खैरानि नेपालि समाजफ्राबो जोंखौ सहाय होदों। आरो जोंनि जे ओनसोलनि जिमान दङ गासैबो जोंखौ सहाय होदों। जोंनो एसे एनै फैसा हरनानै जों बे मन्दिरखौ लुफुंनो हादों। ओंखायनो जोङो बे मन्दिरखौ लानायनि थाखाय जों मोनसे प्रग्राम खालामदों। एबार जोंहा 23, 24, 25, 26, 26 थारिखआव जाहैबाय शिबरात्रि। जोङो 25 थारिखआव जोङो नैबे शिब लिंगखौ जों गोदानै जों गायसनगोन। जों बेफोर बुस्थुखौ जों जगार खालामजोबखाबाय गासैबो, माने जोङो लानोल'सै बाखिसै। बेनिफ्राय जोंहा 23 थारिखआव जोंहा जल जात्रा दं, माने दै खावनानै लायनाय। बे दै खावनानै लायनानै जों मन्दिराव जोङो बिनिफ्राय थाबायनानै जों थांगोन 1 किल'मिटारसो गोजानाव। जोङो दारांगा दैयाव लायनो थांनायनि जोङो सिन्था खालामदों। जोङो ज' ज' बिदिनो आइजोफोरखौ लानानै आरो जों हौवा मानसिफोर माखासे लानानै जोङो 200 जनसो 250 जनसो जों गेदारिं जानानै जों थांनो सानदों। आरो आं खावलायदोंबो जाहाथे जोंनि ओनसोलनि गासैबो गामिनि आइजोफोरा आरो भक्त शिब भक्ति हौवाफ्राबो बा हिन्जावफोराबो ज' ज' फैनानै ओइदिनखालि 23 थारिखआव जोंखौ सहाय होनांगौ। दा बिदिनो जोङो 23 थारिखआव जोंहा बे जल जात्रा थांगोन। जल जात्रा थांनायनि उनावहाय जोंहा फुजा पात जाबाय थागोन। 24 थारिखआवबो फुजा पात जागोन। जों बिनिफ्राय 25 थारिखआव जोङो माबा मोनसे समाव जोङो बे शिब लिंगखौ जोङो गायसनगोन। आरो बे जोंनि मोनसे प्रग्राम आरो माने जोंना गल्डेन जुबिलिबो थांबाय, सिलभार जुबिलिबो थांबाय हिसाबै जों जेबो 29 जों सिलभार जुबिलिखौ जों फालिस्लाबनो हायाखै। खिन्थु जोङो मन्दिर गैयिनि थाखाय जों हायाखैमोन। जोंना मन्दिर लुनायनि थाखाय जोङो लुफुंनो हानायनि थाखाय जोङो एबार जों एसे गाजा गोमजायै जों खालामनो सानदों। आसा खालामो गासै रायजो राजाखौ आङो नोंथांमोननि चेनेलजों खावलायो जाहाथे बे हाबाफारियाव गासैबो ज' ज' जोंखौ सहाय होफैयो।